जोंनि बिटिआर सरकारा 5 बोसोर सरकार खुंनाय लोगो लोगो दिनै बेफोरबायदि जौ जुवा ड्राग्सनिफ्राय जोंनि फिसाफ्रा उदाङाव फैबाय जाबोखानाय जोंना जाहैबाय मानाव गेदेर उकिल मोसाहारिखौनो रायजो राजाफ्रा नांगौ होननानै अनसायदों आरो रबिराम नार्जारिया बेफोर बाथ्राखौ जोङो मिनिनोसो ओंखारो। दिनै आङो कुसुगाव समस्तिनि आइजो गांखंनि जानानै जोंनि कुसुगाव समस्तियावहाय 206टा गामि दङ। जों दिनै सानफ्रोमबो अहर हाबगासिनो दङ। जोंखौहाय रावबो नासयाखै। दिनै मानाव गेदेर गिबियावनो खुलुमग्रोबाय। दिनै जोङो कुसुगाव हालामनि आइजो गांखंनि आफादगिरि जानानै आङो जोंनि दोलोनि साफ्रोमबो लोगोफोरखौ लानानै जोङो दिनै जोंनि कुसुगाव समस्ति हिसाबै मोनफ्रोमबो गामियाव जोङो गिदिंगासिनो दङ। जोङो नुनो मोनदों मोनफ्रोमबो गामियावनो जोंनि इउपिपिएल हान्जानि आइजोफोर आरो रायजो राजाया इउपिपिएलखौनो फैबाय थानाय इलेक्सनाव जेरैखि जाया देरहाहोगोन होननानै आसा होदों आरो आंनि मोनदांथिजों आं नुनो मोनदों जे जोंनि कुसुगाव समस्तिया देरहागोना रोखा आरो जोङो दा लोब गोबां बिपिएफ आरो बिजेपिनिफ्रायबो जोङो सानफ्रामबो अहर जों जयनिं प्रग्रामबो लागासिनो दं। आङो दिनै बुंनो हागोन दे जोंनि कुसुगाव समस्तिनि केन्डिडेट मानगोनां उकिल मोसाहारि सारा देरहागोना रोखा जाबाय। ओंखायनो आं होनो दिनै जायखि दैदेनगिरिफ्रा केन्डिडेट जानानै जोंनि कुसुगाव हालामाव फैया मानो बिथांमोना जोंनि इउपिपिएल हान्जाखौ फेजेननांगौआ गोरलै नङा। जोंहा देरहाखानायखा जों जेरैखि जाया मानो देरहागोन आं बेखौ आसा होनाय जाबाय। दिनै जोङो बुंनांगोन जे गोग्गानांगोन जों आइजो कुसुगाव समस्तिनि आइजो जानानै दिनै जोङो समाबो खम हिसाबै जोङो सानसेयावनो जोङो 20टा 25टा गामि हाबदों आरो आइजोफोरा रायजो राजाफ्रा जोंखौहाय गोबाङानो जोंनाव नांगौ होननानै हांख्रायदों। आङो रायजो राजाफोरनि हांख्रायनाय बायदि टाइमखौसो आं होनो हायाखै। सान हर जोङो खामानि मावदों। रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायदों। दिनै जाखिनि गामियाव बिपिएफ आरो बिजेपि जानानै थाबोदोंमोन बिथांमोनाबो गासिबो जोंनि इउपिपिएल दोलोखौनो सरकाराव दोनफिननांगौ जोंनि मानाव गेदेर प्रमद सारखौनो जोंनो चिफ महराव नांफिनगौ होननानै बिथांमोना जोंनि सायाव दाबि खालामदों। जोङो दा जेरैखि जाया मानो जोंनि मानगोनां बारग' चिफ प्रमद बर' सारखौ जोङो सरकाराव दोनफिनगोना रोखा जाबाय। बिनिखायनो आं हास्थायदों जाखिनि जायफोरो बिपिएफ एबा बिजेपि जानानै थाबोदों गामि दरसेयाव न'खरफा न'खरनै बिथांमोनखौबो आङो खावलायदों जोंनि भटनि सिगांनो इलेक्सननि सिगांनो रायजो राजाफ्रा फैबावगोन होननानै आंनो आसा होदों। आसा होनाय लोगो लोगो आं होनदों जायफोरो थाबोदों बिथांमोनखौबो लाबोनांगौ। जोङो रायजो जानायाव पार्टिनि बेदाबेद लानो नाङा। जों समान आवगायलांनांगोन। जोङो सान्थिखौ अरायबो गायसननांगोन आरो जोङो सान्थि जाब्लासो उन्नति जायो। उन्नति जाब्लासो न'खर संसारा जौगायो। जोंनि फिसा फिसौखौ जोङो आइजो माहारि जानानै दिनै जों जौ जुवा ड्राग्स फाग्ला खालामनो गोसो गैया। जोंनि बिटिआर सरकारा 5 बोसोर सरकार खुंनाय लोगो लोगो दिनै बेफोरबायदि जौ जुवा ड्राग्सनिफ्राय जोंनि फिसाफ्रा उदाङाव फैबाय। दिनै फुजा मेला जाबाबो जोंनि इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो जौ जुवा निसा बुस्थुनिफ्राय जोङो आलो गोजोनै फुजा फानिफोरखौ जों खालामनो हाबाय। आङो मिनिनोसो ओंखारबाय। दिनै रबिराम होनोबा साफ्रोमबो बिथांखौ सालान ना होननानैसो बुंगासिनो दं। मानोना जोंनो कुसुगाव हालामाव जोंनो जोंनि नुसुंसेनि मानसिखौनो केन्डिडेटखौ जोंनो नांथारगोन। मानो होनबा थांनाय 5 बोसोरावबो जोंना दा जाय केन्डिडेट महरै जोंनो मोनदों बिथाङा 5 बोसोर सरकार सालायनायाव सासे EM जाबोखानाय। जोंना जाहैबाय मानाव गेदेर उकिल मोसाहारिखौनो रायजो राजाफ्रा नांगौ होननानै अनसायदों आरो रबिराम नार्जारिया जोंनि इउपिपिएलखौहाय कुसुगाव समस्ति हिसाबै खुनु बिथांजों सापर्ट गैया आरो बिथाङा मालाबाबो देरहानो हाया। जोङो इउपिपिएल दोलोनिफ्रायनो मानाव गेदेर उकिल मोसाहारिया देरखागोन बे रोखा जाखाबाय। दिनै आङो नुनो मोनदों दरसे गामि गिदिंनानै मोनफ्रोमबो गामियाव जेरावहाय 60-70 न'खर दङ बाहाय रबिराम हान्जानि नांगाल हान्जानि जानानै न'ब्रै न'बा बबावबा 7 घर बबावबा 9 घरखौल' जों नुनो मोनदों। होनबा बैफोरखौ नोजोर होयोबा जोङो ओरैनोबाबो जोङो देरहागोनखौ नुहुरखाबाय। बेफोर बाथ्राखौ जोङो मिनिनोसो ओंखारो। दिनै आङो कुसुगाव समस्तिनि आइजो गांखंनि जानानै जोंनि कुसुगाव समस्तियावहाय 206टा गामि दङ। जों दिनै सानफ्रोमबो अहर हाबगासिनो दङ।
जोंखौहाय रावबो नासयाखै दिनै मानाव गिदिर उकिल मोसाहारिया जेसेबांनाखि 5 बोसोराव गाव जे गावनि डिपार्टमेन्ट आरो एमसि एमएलए फान्ड मोनदों दिनै गाव गरसेबो लायालाबायनो दोलोखौ सामलायनो थाखाय दोलोफोरनो होदों आरो गावनि डिपार्टमेन्टनिफ्रायबो गोबां जायगा जायगा दैनि प्रटेक्शनखौ होदों जोङो बेखौसो नुनो मोनदों आरो मा नुबावदों जोङो सारा कपारेटिभ ससाइटिनि गेजेरजोंबो मोनफ्रोमबो गामियावनो ग्रुप 2 3 दाहोनानै बिनि कपारेटिभ ससाइटिनि गेजेरजोंबो बिथाङा माने समानै समान बाहागो रानै होगासिनो दङ दिनै जों बुंगोन जे 17 बोसोराव जों मा मोनबोदों जोङो स्किमनि नामफोरखौनो मोनथियामोन खालि मोनथिगौमोन जों साथा कम्बल मुसारिखौल' जोङो बिनि अनगा जेबोखौनो मोनथिनो मोनामोन दिनै जोङो इउपिपिएल सरकारा फैनाय लोगो लोगो जों नुनो मोनबाय मा गोबां डिपार्टमेन्ट दङ दा बे डिपार्टमेन्टनि स्किमफोरखौ जों मोननो हाबाय दिनै रायजो राजाया मोनबाय दिनै स्कुल गासिबो मन्दिर गिर्जा आलारि सोरां बिथांखिजों कुसिगाव समस्तियावहाय खुनु मन्दिर बाखि गैला आरो स्कुल रिफायरिं जाजोब्बाय गोबाय गिजि स्कुल गैला मडेल जाजोब्बाय गोदान जाजोब्बाय दिनै लामा सामा जोङो गासिबो लामाफोरखौ मोजाङै मोजां जों खालामजोबनो हाबाय दिनै जोंनि कुसिगाव समस्ति हिसाबै जोङो खुनु गाज्रिखौ नुवाखै आरो रायजो राजाया जोंखौ अनसायगासिनो दङ फैबाय थानाय इलेक्सनाव जोंनि समस्तिखौनो देरहाहोथारगोन जोङो रायजो राजाया इउपिपिएल जोंनो दं ट्रेक्टरावनो दं ट्रेक्टरनि सावगारियाव फैबाय थानाय 22 अक्ट'बरावहाय 22 सेप्तेम्बरावहाय जेरैखि जाया ट्रेक्टरनि सावगारियाव बहरखौ होनानै देरहाहोगोन बेखौ आसा फारिदों मानोना जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो 6टा समस्ति दङ बिनि गेजेराव जोङो 6टाबो देरहानो थांगासिनो दं आरो आं रोखा बुंनो हायो जे जोंनि कुसिगाव समस्तिखौ लाखिनो हानाय रावबो केन्डिडेट गैया रायजोफोर